दिनै मागो दाननि नैथि मंगलबाराव दुलाराय बाथौ गौथुमनि गोथार बाथौ सान। दुलाराय आसामनि गुबुन गुबुन जायगायावनो मागो दाननि नैथि मंगलबारखौ गोथार बाथौ सान महरै फालिनायजों लोगोसे गामि गामि जेरावबो बाथौ फुजा होनायखौ नुनो मोन्दों। बाक्सा जिल्लानि नयाबस्ति बियाब बाथौ थानसालियाव 27थि गोथार बाथौ सानखौ दुलाराय बाथौ गौथुम आरो नयाबस्ति बियाब दुलाराय बाथौ गौथुमा जथाय फालिदों। बे गोथार साननि हाबाफारि बायदियै फुंबिलिनि समाव धोरोमारि फिरफिला बिरहोनाय आरो मुंख्लंफोरनो बिबार बावनाय जायो। बेनि उनावनो बर'फोरनि बाथौ धोरोमजों लोब्बा लाखिनानै हारिमुआरि हानजा सुरनायबो जायो। बे हारिमुआरि हानजा सुरनाय हाबाफारियावनो बिटिआरनि बुंथिगिरि काथिराम बर'आ बेखेवगिरि महरै बाहागो लायो। लोगोसेनो सानजौफु समाव धोरोमारि गेवलां सावराय मेलखौ खुंफुंनाय जायो। गिबियावनो आङो मागो दाननि जि गोथार नैथि मंगलबार बाथौ सान बे साननि थाखाय आं गासै बाथौ सिबियारि रायजो राजानिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय मोजां हामलायनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय। दिनै जि बाथौ धोरोम बे बाथौ धोरोमखौ फोसावनो आरो बेखौ बेनि जि थासारि बेखौ जौगाखां खालामनो थाखाय बाथौ गौथुमा बेखौ गोबां नाजाबाय थादों आरो बे हिसाबैनो जि बाथौ धोरोम बे बाथौ धोरोमखौ फोसावनाय आरो फोगोमनाय बेयो जागासिनो दोङो। आरो बे हिसाबैनो दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि जि हाबाफारि बे हाबाफारि हिसाबै नबस्ति बियाब बाथौ गौथुमनि सिङाव बिथांमोना हाबाफारि लादों आरो बे हाबाफारियाव मोनसे माहारियारि जि हानजा सुरनाय धोरोमारि जि मोनसे हानजा सुरनाय बे हानजा सुरनाया जादों आरो बेवहाय गोबां रायजो राजाफ्रा बाहागो लादों, फरायसाफ्रा बाहागो लादों। नैबे हानजा सुरनायनि गेजेरजों थारैनो जि बाथौ धोरोम बे बाथौ धोरोमनि जि मोनसे फोसावनाय आरो बेनि जि मोनसे फोगोमनाय बेयो जोङो जाफुंसार जागोन। आरो धोरोम गौथुम हिसाबै खायसे खामानि मावनो गोनां दोङो। बे खामानिखौबो बाथौ गौथुमनि दैदेनगिरि बिथांमोना थारैनो बेखौ मावगोन। मानोना दासिमबो जोङो गावनि जि धोरोमनि जि मोनसे सिनायथि बे धोरोमनि सिनायथिखौ जोङो दासिमबो मोजाङै सरकारि लेभेलाव बेखौ दासिमबो होनो हायाखै आरो बेखौ मोनहोनो थाखाय बाथौ गौथुमा खामानि मावबाय थादों। आरो बेयो जुदि जाफुंसारोब्ला बाथौ धोरोमारि जोङो जायफ्रा बाथौ सिबियो बाथौ धोरोमारि बिथांमोनाबो बेनि जे मोनसे सिनायथि बे सिनायथिखौ मोनगोन। आरो बेबायदिनो जि हाबाफारि बे हाबाफारिनि गेजेरजोंनो सिनायथि मोननो थाखाय जि नाजानाय बे नाजानाया सोलिबाय थागोन। आं दिनैनि बे बुब्लियाव फिन आरोबाव जोंनि बाथौ धोरोमारि बाथौ सिबियारि रायजो राजा बिथांमोननिसिम आरो गासै जोंनि बिटिआर आरो आसामनि गासै रायजो राजाफोरनिसिम गोथार बाथौ साननि जि मोजां हामलायनाय बेखौ जासिहरनानै फैबाय थानाय समाव जाहाथे जोंखौ मोजाङै आलो गोजोनै लाखियो बेखौ आं नुवाथारि आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव आं आर'ज गाबनाय थाबाय। बाथौ धोरोमा बर' हारिनि गुदि आरो आगोमा धोरोम आरो बाथौ गौथुमनिफ्राय दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय बे बाथौ गोथार सानखौ जेराव बाथौ सिबियारिफोर दङ बे सिबियारिफोरखौ आरो जिल्ला आफाद बा बियाब आफादफोरखौबो खुंनो बिथोन हरनाय जादों। आरो बेबादियै दुलाराय बाथौ गौथुमजों लोब्बा लाखिनानै बाथौ सिबियारि आइ आफा बर' फिसाफ्रा गावनि आंगो धोरोमखौ गोरबोजों अनसायनानै दिनै गोथार बाथौ सानखौ जेरावबो फालिदों। दुलाराय बाथौ गौथुमनि मिजिङा बेनो बे बाथौ गोथार सान फालिनायनि गेजेरजों बाथौ धोरोमा जाहाथे गेवलांसारो गोख्रोंसिन जायो आरो बिनिफ्राय मुलुगाव दुलाराय बाथौ गौथुमा मिजिंथियो मुलुगनि गेजेराव गोजोन लाबोनायनि बेलायावहाय बाथौ गौथुमनिफ्राय बाथौ सिबियारिफोरनिफ्राय जेब्लायबो मदद थागोन मिजिं। जोङो दा बिसोर जेबो हाबाफारि लायाखै। जेराव बाथौ आश्रम दङ बेयाव बाथौ बे गोथार सानखौ खुंनो बिथोन हरनाय जादों। बियाब आफादफोरखौ खुंनो बिथोन हरनाय जादों। जिल्ला आफादफोरखौ खुंनो हरनाय जादों। गामि आफादफोरखौ खुंनो थिनहरनाय जादों। आरो जेराव
एसे गोग्गोमै जुदि खुंनाय लाहार फाहार खालामदोंब्ला बेफ्राव जाहाथे गोजोन हान्जा सुरनायनि गेजेरजों समाजाव जाहाथे गोजोन गायसननायनि थाखाय जोंहा दि मदद दङ जोङो मिजिंथियो बेखौ फोरमायथिनोबो बिथोन हरनाय जादों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगा सिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।